खुलुमबाय गासै रादाब बुथुमगिरि आरो रादाब नायगिरि आरो गासैबो चेनेलनिसिम। दा गिबि गिबियावनो आंनि गोथार खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दा दिनै 1 सेप्तेम्बर सान, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जोनोम सान। बे सानाव सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफादा मोनफ्रोमबो गामि आफादाव, गामि आफादनि मन्दिराव फिरफिला उरायनायजों लोगोसे जयग'नि हाबाफारि थांखि लादों। बे हिसाबै मोनफ्रोमबो गामियाव मावदों आरो दिनैबो जोंनि सिमेन्ट आन्सलिक ब्रह्म मन्दिराबो बा ब्रह्म धोरोम आफादाबो दिनै आइजो लाइमोन गागि जयै फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जयग'नि हाबाफारिखौ मावदों। आरो लोगोसे मोनफ्रोमबो गामि आफादाबो बेबायदि मावदों। बेफोरखौ जोंनो फोरमायहरदों बा वाट्सएप ग्रुपफोराव होदों, बेखौ नुदों दा। दिनै नोंथांनि दैदेननायाव जिहेथु बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय गासै ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफोरनिसिम मा फोरमायगोन? दिनै बे हाबाफारियाव गासैबो जोंनि ब्रह्म धोरोम आफादा हाबाफारियाव बाहागो लानाय बा हाबाफारिखौ जाफुंहोनाय बा हाबाफारिखौ 1 सेप्तेम्बर जा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जोनोम सान फालिनाय, बेखौ फालिनाय नुनायनि थाखाय आं गासै जोंनि ब्रह्म धर्म ब्रह्म भक्त आइ आफानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय, अननाय आरो गोजोननाय फोरमायदों जे जिहेथु जोंनि सिमेन्ट आन्सलिक ब्रह्म धोरोम आफादनि मोनफ्रोमबो गामिया आफादफ्राबो जे दिनैनि नैबे धोरोम सानखौ फालिदों, बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर जासिदों। पुर्न परम ब्रह्म ज्योतिस्वरूपाय नमः नमः। दिनैनि बे गोथार सान, ब्रह्म धोरोम दुलाराय आफादनि बे गायसन सानाव जोंहा मिडियाफ्रा जे जोंनि गेजेराव मोगा मोगि लाफैदों, बेनि थाखाय आं गिबियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दा दिनैहाय जों बयबो गोजोननांगोन जे जोंहा दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि मोनसे गोसोखांथाव आरो गोजोनथाव मोनसे सान। मानो होननानै बुङोब्ला 1975 मायथाइनि सिगां जोंहा ब्रह्म धोरोम आफादखौ दैदेननाय जेबो आफाद गैयामोन। दा बेवहाय बेनि थाखायनो गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया जोंनो ब्रह्म धोरोमखौ होफैदोंब्लाबो जोंनि गेजेराव माखासे गुलाय गुजाय दंमोन। माखासे सिबिनाय नेमखान्थि, माखासे समाजाव सोलिनाय सामाजिक नियमफोर, बेफोर एसे गुलाय गुजाय दंमोन। दा बेफोरनि थाखायनो हयथ' माखासे सानखांगिरिफ्रा, सानसुमैफ्रा ब्रह्म धोरोमखौ खौसेयाव लाबोनो आरो बयनोबो मिथिहोनो थाखाय, फोसावनो थाखाय 1975 मायथाइनि दिनैनि बे 1 सेप्तेम्बर खालि जोंहा गाहायै रुंसारि जालांनाय जोंनि सिगांनि दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गाहाय प्रसारक आफा रुंसारि जगेस्वर ब्रह्मनि दैदेननायाव गुवाहाटि ट्राइबेल रेस्ट हाउसाव लोगोसे जादब चन्द्र दैमारि बाबामोननि आरो माखासे सानसुमैफोरनि, गोरों गोराफोरनि नाजानायाव बे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादखौ गायसननाय जादों। आरो दा बाथ्राया बेनो जे सिगां जोङो बेबादि आफाद गैयै समाव जोङो धोरोमखौ खाथियाव मोनामोन, खाथियाव जोङो मिथिनो मोनामोन, सुबिदा गैयामोन। नाथाय आफाद जोनोम जानाय लोगो लोगो बे आफादा दिनैहाय जिल्ला, आन्सलिक बिदिनो।